फायखाजरा प्राइमारियाव दुथुमनाय मेलखौ सामलायनाय मानावगिरि आफादगिरि आरो बे मेलाव बाहागो लाफैनो हानाय मानावगिरि निरुपमा बरगयारि लेङाइ आफादगिरि सेन्ट्रेल उइमेन बिपिएफ आरो कास्टम बसुमतारी लेङाइ आफादगिरि ग्लुड बिपिएफ आरो सचिन बसुमतारी अर्गेनाइजिं सेक्रेटारि आरो बे 12 नं चिरां दुवारनि आइजो बिपिएफनि आफादगिरि नेहाथारि आरो 12 नं चिरां दुवारनि गासै बिपिएफ राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि नोंथांमोन फायखाजरा प्राइमारिनि गासै मावथि नोंथांमोन वमेन इउथ पेरेन्टस गासिबो आरो नुजाफैनाय रायजो राजा आरो जाय बिथांमोनहा दिनैहाय बिपिएफ राजखान्थि दोलोआव जयेन जानो फैदों बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय खुलुमनायखौ बावग्रोबाय आं गुसुङै बुंगोन खस्थ' मोनगोन नोंथांमोनहा खोनासंनांगौआव अब्लाबो बुंनांगोन दा गिबियावनो जाय बिथांमोनहा दिनै 14 नं चिरां दुवाराव बिपिएफ राजखान्थि दोलोआव गोरोबनो फैदों जेखि राजखान्थि दोलोआव थायामोन मानो बिथांमोनहा जे दिनै समखौ लानानै हानानै बिपिएफआव जयेन जानो थाखाय आं बिथांमोनखौ गोसो गोरबोयै बरायबाय आरो आसा खालामो बिथांमोनहा 22 सेप्तेम्बर गोनां नैबे बिटिसिनि बिसायख'थियाव मैखोमैनो बाहागो लाफानानै चिरां दुवार समष्टि हिसाबै बिपिएफनि बिजाथिखौ देरहाहोनायाव गोरोबनानै हाबा मावफागोन आरो बिपिएफनि बिजाथिया देरहानानै थांनानै बे ओनसोलनि बयबो हारि बयबो धोरोमनि सुबुंफोरखौ लाफानानै जौगानायनि खौसेथिनि हाबाफारिखौ मावलांनायाव मदद होगोन होननानै आसा खालामबाय दा बहाय गुबुन हारिफोरबो दङ होमबा दङ होमबा जारला बहायनो जानो नागिरो एखमबा जेनो हक जयेन जागोनाबो दं আজি বিপিএফ দলত যিসকলে আজি জইন হ'ব বিচাৰিছে তেওঁলোকক মই অন্তৰেৰে বিপিএফ ৰাজনৈতিক দলৰ হৈ আহ্বান জনাইছোঁ আৰু তেওঁলোকক সাদৰ সম্ভাষণ জনাইছোঁ আশা কৰিছোঁ আপোনালোকে গোটেই যি দলতে আগতে আছিলে আপোনালোকে সেই দল ত্যাগ কৰি আহি আজি বিপিএফ ৰাজনৈতিক দলৰ লগত থাকি এই চিৰাং দুৱাৰ সমষ্টিটো উদ্ধাৰ কৰাৰ ক্ষেত্ৰত আমাৰ দলে যেনেকুৱা ধৰণৰ কাম কৰি আছে তেনেকৈ আপোনালোকে সহযোগিতা কৰিব আৰু ইয়াত চিৰাং দুৱাৰত আমাৰ কেন্দ্ৰীয়ক জয়ী কৰাই দি আগন্তুক দিনবিলাকত চৰকাৰীভাৱে আমাৰ যিটো অধিকাৰ আছে এই অঞ্চলত সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ লগত সকলো ধৰ্মৰ ভাই বন্ধুসকলৰ লগত হাগ্ৰামা মহিলাৰী দেৱৰ নীতি আদৰ্শৰে আপোনালোকে পৰিচালিত হ'ব আৰু অহা চৰকাৰ গঠনৰ পিছত এই অঞ্চলত সৰ্বাংগীন উন্নয়নৰ কাম কৰাৰ কাৰণে আপোনালোকে সহযোগিতা কৰিব মই দীঘলীয়া নকম কাষ্টম আছে আজি আমি যিটো দেখিছোঁ আজি অহা যিটো নিৰ্বাচন হ'বলৈ গৈ আছে 22 ছেপ্টেম্বৰত বিটিচি নিৰ্বাচনত সঁচাকৈ সদায় যদি আমি মিডিয়া দেখি আছোঁ বা ৰাইজৰ কথাবিলাক শুনি আছোঁ আজি বিপিএফৰ এটা ঢৌ উঠি গৈছে সকলোৱে বিপিএফক বিচাৰিছে সকলোৱে জনগোষ্ঠীয়ে হাগ্ৰামা মহিলাৰে আকৌ বিটিচি চৰকাৰ গঠনত বিচাৰিছে रोखा जाबाय रायजोखौ खोथाবিলাক रोखा जाबाय 14 चिरां दुवारनि नोंथांमोनहा बिपिएफनि अमारखारानो जाथों बा रायजो राजानो जाथों कुनु धरननि सन्देह नोंथांमोननि गोसोआव लाखिनो नांला दिनै जों बे समष्टियाव 17 बोसोर थांनाय समफोराव हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारनि समाव खाम्फा बरगयारि बिथांखौ डिप्युटी चिफनि आसनाव बसायनानै जे मान सन्माननि गेजेरजों रायजो राजाफ्रा फुजिबोदोंमोन गमामायैनो बिटिसि सरकार थानाय समाव डिप्युटी चिफनि आसनाव थानानै खाम्फा बरगयारि बिथाङाबो बे ओनसोलनि हानायमानि जौगाखांनायखौ
हाग्रामा महिलारिनि गेजेरजों सरकारनि जे मावनो गोनां हाबाफोरखौ बिथाङाबो मावबोदोंमोन जों बेखौ बावनाय नङा नाथाय बिथाङा दिनै बिपिएफ दोलोखौ नागारनानै थांबाय हाग्रामा महिलारि बिथांखौ नेवसिनानै थांबाय जों रायजो राजा बयखौबो नेवसिनानै थांबाय नाथाय जों रावबो बिथांजों थांफानो हाया हायो नामा हाया आरो रावबो थांफायाखै आङो खाम्फा बरगयारि जेब्लानिफ्राय थांदों बे ओनसोलनि रायजो राजानि गोसोखौ हमदांनो हादों मास मोनसे उनावनो आं बे ओनसोलाव हाबफैदों गामि गामि न'खर न'खर बयबो गाबदों बे समाव मा जाबावगोन जोंहा दिनै मावरिया जाबाय जों बहा थांगोन नाथाय जोङो बिपिएफखौ नागारनो हाया बिपिएफखौ गारनानै जों गुबुन दोलोआव थांफानानै जों अपमान जाया जोंखौ नेवसिगोन जों नेवसिजाया बे गाबनाया बांसिन बिपिएफनि जेसेबां वार्कार दं बिथांमोननि गोसो गोरबोनि गाबखांनायमोन बेखौ हमदांनो हानानै आङो निरुपमा बायद'खौ लानानै हाग्रामा सारजों रायज्लायहैदों मास रायज्लायहैदों बे सार चिरां गुवारखौ मा खालामगोन माइ गैयाहाय जाब्ला सार चिरां गुवारखौ मोननांगोन बेखौथ' जों हगारनो हाया दे नोंसोर थांबाय थादों बे हिसाबैनो फैबाय थानानै दिनै जि अबस्थाखौ नुदों गमामायैनो सिगांनि बाथ्राफोरखौ जोङो सा लिडार हिसाबै भट बिनाय समाव फैदों एखमबा मानिबा प्रग्रामाव फैदों नाथाय सिंनि बाथ्राखौ जों बे समनि बारा मिथियाखैमोन नाथाय दिनै जोङो रोखा जाबाय नोंथांमोनहा बिपिएफ हिसाबै गोरायैनो दङ आरो दिनैनि दिनाव बिपिएफ राजखान्थि दोलोआव गोबां रायजो राजाफ्रा आरोबाव बाहागो बेनिखायनो जों रोखा बुंनो हायो चिरां गुवाराव बिपिएफखौ होबथानो हानाय रावहाबो गोहो गैला बेजों लोगोसेयैनो दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा गावनो बे समस्तिनि बिजाथि हिसाबै गावखौ दाख्लै जोंनि जे रेलि दंमोन बेदिनखालि बिथाङा गावनो नङा होमबा रायजो राजाफ्रा जोबोद खुसि जादों हाग्रामा सारा फैसिगोन होननाय लोगो लोगो जोंबो सिगाङावबो मिथिखादों जोंबो बुंदों हाग्रामा सारा फैगोन बिथांखौ बरायनानै आरोबाव बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बांसिन गोसो गुदुङै पार्टिनि जानानै बिपिएफनि जानानै खामानि मावनायखौ आं नुनो मोनदों आरो गमामायै दिनै नोंथांमोनहा जे बहाय जयनिं जाबावनो फैबा बहाय बेबो दिनै रोखा जाबाय जों रावबो सिन्था खालामनाङा दिनै थगाय सुला प्रमद बर'नि सरकारा सामफ्रामबो थगायनाय रायजो राजाखौ नेवसिनाय सामफ्रामबो नङै खोथा बुंनाया मानसिफोरनि गोसोआव बिथांनि फारसे मुगैनाय फैदों अरायबो नंखाय खोथाखौ बुङो सामफ्रामबो थगायनाय जोंनि बिमा माहारिखौ थगायबाय सेल्फ हेल्प ग्रुपआव 75,000 थाखा होगोन होनबाय सोलायनाय लाबोगोन होनबाय नङा होमबा अरुणोदयनि नामाव बे आसामनि स्किम अरुणोदयनि नामाव जोंनि गेजेराव आइजोफोरनि गेजेराव बोखावनाय लाबोदों नोङो उमुक पार्टिनि नों मोना बिपिएफनि मानसिफ्रा अरुणोदय मोना बिपिएफनि मानसिफ्रा सेल्फ हेल्प ग्रुपआव मोना मानो बेफोरबायदि नंखाय इनाय बिमा माहारिखौ लानानै मानो बेफोरबायदि खोथा दिनै प्रमदआ जोंनि गेजेराव लाबोदों नाथाय दुखुनि बाथ्रा बेनो बे बिटिसिआ संग्रामनि गेजेरजों सोरजिजानाय आरो बे बिटिसिआ मोनसे जोंनि बे ओनसोलखौ खुंनो हानाय गोहोजों लाबोनाय मोनसे आयेनजों दाजानाय बिटिसिआ 6 सिडुलनि आयेननि गेजेरजों दाजानाय जोंनि रावाबो 8 सिडुलाव हाबखानाय बे बिटिसिखौ खुंनो हानायनि प्रत्येक জাতি জনগোষ্ঠীক লৈ এই বিটিসি গঠন করার কারণে যথেষ্ট আইন আমার আছে এটু কনস্টিটিউশনত আহা বস্তু এটু কোনোবা বেলেগে দিয়া বস্তু নহয় আইনগত হোৱা আমাৰ বিটিসি এইটো বিটিসিতে আমাক সাহস কৰিবৰ কাৰণে সকলো জাতি জনগোষ্ঠীক লৈ এইটো ধুনীয়াকৈ পৰিচালনা কৰিবৰ কাৰণে আমাৰ 40টা সমষ্টি 2003 চনত গঠন করা হয়েছে 40টা বিভাগ মানে অফিস আমি পাবলৈ সক্ষম হৈছো 40টা সমষ্টিৰ ভিতৰত 30টা ট্ৰাইবেলক দিয়া হৈছে 2টা ওপেন 5টা ওপেন আৰু 5টা জেনারেল রিজার্ভ রাখা হয়েছে এইটোই প্রমাণ করা যায় যে হাগ্রামা মহিলারিয়ে এই অঞ্চলত বসবাস কৰা সকলো জাতি জনগোষ্ঠীক লৈ এটা সুন্দৰ এটা বিটিসি গঠন কৰাৰ কাৰণে মন আছে আৰু সঁচাকৈ 17টা বছৰত তেওঁ যিমান উন্নয়ন কৰিলে
এই কথাবিলাক মই নকওঁ আজি কাষ্টমে কিছুমান কথা ক'ব যিমান উন্নয়ন হৈছে আপোনালোকে দেখিছে এইকাৰণে আজি আমি চাকৰিৰ দামত সিদিনা আমি যিটো চাকৰি দিয়া বুলি শুনিলোঁ ফৰেষ্টত তাত কিমান যে কেলেংকাৰী আমি দেখিবলৈ পাইছোঁ बेसेबां थगायनाय दा बेफोरनि थाखायनो दिनै रायजो राजायानो दिनै UPPL खौ नेवसिनो ओंखारदों आरो नेवसिगोन नोंथांमोनानो नेवसिगोन जोंहा बिनि सायाव जोबोद गोख्रों फोथायनाय फैबाय सुक्तियावबो थगायनाय सरकार दानायावबो थगायनाय 2020 आव जोङो 17टा मोनदोंमोन थेवबो जोंखौ सरकाराव दायाखै सोलो खालामनानै लिलि हटेलाव जेरैबायदि जोंनि माखासे बिजाथिफोरखौ लाखुमनानै थांनानै जेरैबायदि सरकारखौ दादों बेबो थगायनाय सुक्तिनि थगायनाय बिटिआर सुक्तिनि एनडिपिफोरखौ जेलाव दोननानै एनडिपिखौ सासेबो सख'वाखै दा जामिनाव फैदों नाथाय बिथांमोनहा गवाखै हाजिरा हैबाय थानांगौ बेबो गिलुबालु थगायनाय प्रमद बर'नि एबसुनि आफादगिरि जानानै सुक्ति खालामनायनि बे जे गोसोम जारिमिन बर' हारिनि गेजेराव बे जारिमिनखौ प्रमद बर'आ नेवसिनो हाया खोमोरजानाय नङा आरो 2020 सनाव बिथांमोनहा दुगा बुङो जे रायजोआनो जोंखौ फसंदों नाथाय नङा रायजोआ गायसनाखै सोलो खालामनानै बिजेपिजों लोगो लानानै सरकारखौ दादों बेबो मोनसे थगायनाय जारिमिन दिनै बिटिसि सरकार गठनाव लिरनानै थाबाय खोमोरनो हानाय नङा प्रमद बर'आ जेब्लाबो बुङो 17 बोसोराव हाग्रामा मावनो हायै खामानिखौ आं मावदों नै सुइजारलेण्ड बानायगोन मास मोनथामनि उनावनो न'खर साख्रि होगोन बोरै बहा थांखो दिनै रावबो बेखौ मोननो हायाखै दा 17 बोसोराव हाग्रामा महिलारि मावनो हायैखौ मावदों होननानै अरायबो दाबि खालामो आंबो स्वीकार खालामो नंगौ प्रमद बर'आ हाग्रामा महिलारि मावनो हायै खामानिखौ मावो बे मोननो जाहैबाय थगायनाय हाग्रामा महिलारि थगायनो रोङा थगायनाय सोलो खालामनाय सानफ्रामबो नंखाय बाथ्रा बुंनाय बेखौ प्रमद बर'आ मावबारनो हायो सानसेयावनो इन्टारभिउ होनानै फरिखा लिरनानै थाइसेबो थाखा जायाजासेनो सानसेयावनो रिजाल्ट होनो हानाय इन्टारभिउनि साख्रिनि रिजाल्ट होनानै एपइन्टमेन्ट होनो हानाय गोहो प्रमद बर'नावल' दं बे मुलुगाव रावनावबो गैया मानो होनोबा फरिखा लिरखांनायनि उनाव बे खाताया नायजायो गोबां मास्टारफोरनि गेजेराव फरिखा लायो गथ'फोरनि रावबो स्कुला फरिखा होखांनाय लोगो रिजाल्ट होनो हाया नाथाय प्रमद बर'आ साख्रिनि इन्टारभिउखौबो लोगो नै फरिखा होबाय नै रिजाल्ट होबाय थाइसेबो थाखा रावबो जाया होननानै बाथ्राखौ बिथाङा बुंदों हाग्रामा महिलारि बेफोर खामानिखौ मावा थगायनाय खामानिखौ मावा बोरै सम्भब बेलाय खाताखौथ' नायनांगोन ना सोर बेसेबां नम्बर मोनदों बेखौ नायनांगोन ना प्रमद बर'आ थेवबाबो दुगा बेफोर खोथाफोरखौ बुङो लाजिनो रोङा बेयो जोंसो लाजियो बर' मानसिया बोरै बेबायदि नंखाय खोथाखौ बुंनो हाखो बोरै नंखाय खोथाखौ सानफ्रामबो जोंनि रायजो राजानि गेजेराव माबोरै बुङो बेफोर खोथाखौ जों लाजियो दा जियानो जा मानो जों सरकार फैखांनायनि उनाव गोबांथार जोंहा मावनो गोनां रायजो राजानो होनो गोनां बाथ्राफोरखौ जों रोखायै बुंगासिनो दङ बेफोर खोथाखौ नोंथांमोनहा फोथायनाय ला सरकार खालामनायनि उनाव माखासे बाजेटनि गेजेरजों बोरैहाय बयबो जाथि जनगोष्ठीया जौगाखांनो हागोन बे बाथ्राखौ बुंदों बे बाथ्राफोरखौ आं फार्स्टआवनो दोनबाय गेरेन्टि मोनबाल' गेरेन्टि बेखौ बुंबाय बिनि गेजेरावनो आं दहायबो इस्ताहारखौ नायदों बोरैबाफोर थालांबायदों नामा होननानै बाहायबो रोखा मोनसे लिरनाय दङ जोंना सरकार फैखांनायनि उनाव VCTC-आव आइजोफ्रा 50% रिजार्भ महिलाসকলে এবার VCTC 50% পাবো 11টা না না হ্যাঁ 11টার ভিতৰত আমি 5টা পাম হ্যাঁ হ্যাঁ 9টাৰ ভিতৰত 4টা মহিলা হ'ব চেয়ারম্যান আৰু যিমান গাঁৱৰ মেম্বাৰ আছে 50% হ'ব আপোনালোকে এই আইনটো কেতিয়াও মানে নহ'ব এই মহিলাবিলাক কি জানিব হ্যাঁ মহিলাক জিয়া নহ'ব আপোনালোকে ক'ব নোৱাৰে এইবাৰ আমি পুৰা আইনক পাছ কৰি লৈছোঁ দলীয় হিচাপে आइजोफ्रा बेखौनो मिथिखा हाग्रामा महिलारिनि बादै कुनु रावबो लिडारा बिमा माहारिखौ महिलाफोराव सन्मान होयो
হাগ্রাম মহিলারই একমাত্র যেতিয়াৰ পৰা সংগ্ৰামত আছিল আৰু যেতিয়াৰ পৰা চৰকাৰত আহিছে তেওঁ মহিলাসকলৰ কাৰণে বিশেষ চিন্তা কৰিছে 2006 চনত মহিলা বিপিএফ গঠন কৰি দিয়া হৈছে যাতে মহিলাসকলে ৰাজনৈতিকভাৱে সক্ৰিয় হ'ব পাৰে আৰু ৰাজনৈতিকভাৱে অংশীদাৰ হ'ব পাৰে আৰু মহিলাসকলৰ দ্বাৰাই আমাৰ বিটিচি অঞ্চলত সকলো জনগোষ্ঠীৰ মহিলাসকলে যাতে উন্নয়নমুখী হ'ব পাৰে কাম সমাজৰ কাম কৰিব পাৰে তাৰ কাৰণে বিপ্লৱ মহিলা গঠন কৰি দিয়া হৈছে মই গৌৰৱ কৰোঁ যে এই গঠিত প্ৰথম গঠিত বিপ্লৱ মহিলা মঞ্চৰ মই সভানেত্ৰী আছিলোঁ आंनो गिबि गायसनगिरि आइजो माने बिपिएफनि आफादगिरि आं गौरव खालामो मानो होनोबा बिथांनि नीति आदर्शनि गेजेरजों बिटिसि ओनसोलनि बे 10टा जिल्ला जोंनि पार्टी हिसाबै 40टा समष्टियाव आइजोफोरनि जानानै खामानि मावनो हानायनि आं मोनसे मानखौ मोनदों बिनि थाखायनो आङो हाग्रामा महिलारि सानजों लोगोसे बिपिएफ लांखान्थि दोलोखौ दिनैबो आङो साबायखर बावो आरो फैगौ समाव जोंनि आइजोफ्रा बे बिमाफ्रा संग्रामनि समाव बांसिन खस्थ' लाबोनाय बिमाफ्रा मानो होनोबा आइजोफ्रानो न'आव थानानै पुलिसनि अयथासार बांसिन जानो गोनां जादों आइजोफ्रा खम बैसोआवनो एसेल' बैसोआवनो रान्दि जानो गोनां जादों मुंख्लं जानो गोनां जादों आरो बे आइजोफोर जोनोम होनाय सासे फिसाया हारिनि आलादा हादोर दाबिनायाव मुंख्लं जानो गोनां जादों जिनाहारि जानो गोनां जादों दिनै बे आइजोफोरखौ लानानै इउपिपिएल राजखान्थि दोलोआ उर्खाव गोरा ब्रह्म बिथांमोनहा नंखाय बाखाय बे अरुणदयखौ लानानै नंखाय बाखाय सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसा होगोन होननानै थगायनानै जोंनिफ्राय बोखावनाय लाबोदों आं दुखु मोनो बे खमा गोथाव नङा दिनैबो जोंनि गेजेराव बिमाफोरखौ असनमान सानफ्रोमबो खालामनायखौ जों नुयो जों बे समाव बुंनोबो हाया नाथाय जोंनि दोलोआ माब्लाबाबो राजखान्थि दोलोखौ लानानै बिमानि गेजेराव बिभाजन बा हारिनि गेजेराव रावबो धोरोमनि गेजेराव बिभाजन लाबोनाय नङा जों जेखौ मावगोन सैथोखौनो मावलांगोन सैथोनि नीतिजों जे आइन दङ बिटिसि सरकार गठन खालामनायनि बे नीतिजों जों आवगायलांगोन ओंखायनो आं गोलाव बुंला बयखौबो गोजोननाय साबायखर बावबाय आरो आंनि गोसो नोंथांमोना भिडिअखौ नुनो मोनबाय मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं